दा गोबां मानसियानो कनफिउस जागासिनो बन एप्सनिफ्राय माबोरै उइद्र' लायो, बन एप्सआव मा एकाउन्ट होआलासिनो फैसा बख'नो हायो नामा होननानै। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव जोङो बन एप्सनिफ्राय माबोरै एकाउन्ट नाम्बार होआलासे उइद्र' लानो हायो, आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। दा लोगोफोर, बे गेमखौ बयबो गेलेया नङा गेलेखायो, आरो सोरबा सोरबा मानि कनफिउस जानानै गिनानै थायो आरोखि ना, एकाउन्ट नाम्बार होयोब्ला जे आंनि फैसाखौ मालाबा दाननानै लांगोन नामा होननानै बेबायदि मानि गिनानै गेलेयालासिनो थायो। लोगोफोर, दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव जोङो बन एप्सनिफ्राय माबोरै एजेन्सिनि गेजेरजों उइद्र' लानो हायो, आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो। दा आङो आंनि गेम बन एप्सनि एकाउन्टनिफ्राय आङो उइद्र' लानो थाखाय नै आङो सासे एजेन्सिनि लिंकखौ कपि खालामनानै होबाय, मानि बियो आंनो हवाटसएपआव हरदों। बिनि उनाव आङो नैबे उइद्र' नाव अपसनाव थुनानै लानोसै। नै उइद्र' नाव अपसनाव थुनानै लानानै नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन, नैबे थिरनि आइकनाव थुनानै होनांगोन। बिनि उनाव नोंथांमोना नैबे USDT view अपसनाव थुनानै होदो। बिनि उनाव पासवार्ड मानि एन्टार खालामनाय अपसन फैगोन, नोंथाङा नोंथांनि पासवार्ड क्रिएट खालामनायखौ होबानो जाबाय। बेयाव आं दा कपि खालामनानै लानाय नैबे लिंकखौ होनानै होनोसै। नैबेयाव नैबेबायदि अपसन खारगोन, चेक इन नैबेबायदि खारगोन। बिनि उनाव जोङो नैबे चेकआव थुनानै होदो। बिनि उनाव नै आंना मानि नैबे लिंकजों आङो उइद्र' लानो हासिगोन एजेन्सिनि गेजेरजों। आं दा बेयाव नै $10 दं, आं बेयाव दा $10 बुनानै होनोसै। लोगोफोर, नै साबमिट होनोसै। दा आं बेयाव $10 होबाय। बेनि उनाव नैबे साबमिट अपसनाव थुनानै होबाय। बेनि उनाव नै बेयाव कनफार्माव थुनाय लोगो लोगो नैबे आंनि पइन्टआ बै एजेन्सिनाव पइन्टस जाहैबाय। लोगोफोर, नै आङो 1 लाख पइन्ट हरदोंमोन, बियो दा बे एजेन्सिनाव 97,536 मानि कइन्स जाहैबाय। लोगोफोर, दा बे कइन्सखौ बै एजेन्सिया मानसिफोरनो फानसिगोन, फाननानै बियो फैसा लासिगोन। दा आं बेयाव उइद्र'नि पासवार्डखौ होनानै नैबे चेक इनाव थुनोसै। चेक फर डिटेल्सआव थुनाय लोगो लोगो आङो बेसेबां फैसा मोनगोन नैबेखौ बेयाव देखायखाबाय। दा आं बेखौ स्क्रिनशट लानानै बै एजेन्सिनो हरनोसै। बियो आंनो हरनांगोन नै 906 थाखा। नोंथांमोना नैबेहाय लकेल कारेन्सि होनाय नुखादों। दा आं बेखौ स्क्रिनशट लानानै आङो बै एजेन्सिनो हरनोसै। बियो आंनो फैसाखौ डाइरेक्ट आंनि एकाउन्टआव सोनानै हरसिगोन। दा आङो बे मानसिनो आङो स्क्रिनशट लानायखौ आङो गावनो हरनानै होनोसै। दा आङो बेखौ हरनानै होनानै आङो बारक'डखौबो लोगोआव हरफानोसै। आङो बेसेबां फैसा मोननांगौ बेनाव डाइरेक्ट सजाहैखासिगोन। दा आङो बारक'ड नागिरनानै बेनो बारक'डखौबो हरना होनोसै। दा आङो बेनो लोगोआव बारक'डबो हरफाखाबाय, बेयो दसे उनावनो आंनो फैसाखौ हरसिगोन। दा लोगोफोर, जोङो बेबायदिनो एकाउन्ट नाम्बार होआलासिनो जोङो फैसाखौ डाइरेक्ट एजेन्सिनि गेजेरजों लानो हायो नैबेबायदि। दा नोंथांमोना आरो कनफिउस जानानै दंबावोब्ला नोंथांमोना आंनो नैबे नाम्बाराव हवाटसएप खालामनानै खोन्थाहरदो। आरो नोंथांमोना जायफ्रा बे बन एप्सखौ दासिमबो गेलेयाखै आरो जायफ्रा गेलेनो गोसो दङ, नोंथांमोना आंनि नैबे हवाटसएप नाम्बाराव थांनानै आंनो मेसेज खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आरो आङो बिनि लिंकखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङावनो होनानै दोनखादों। नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला डाइरेक्ट नैबे लिंकनिफ्रायनो डाउनलड खालामनानै गेलेनानै लानो हागोन। आरो नोंथांमोना जुदि गेलेनो रोंथाराखैब्ला नोंथांमोननि थाखाय आङो नैबे स्क्रिनाव हवाटसएप नाम्बार होनानै दोनखादों। नोंथांमोना बे हवाटसएप नाम्बाराव सोंहरनो हागोन माबोरै गेलेयो मायो, आङो नोंथांमोननो फुल डिटेल्स खोन्थाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अल होनानै लाबानो जाबाय।